लोगोसेयै दायनिगिरिखौथ' मोनबाय सासेखौथ' सासे मोनाबाथ' जों समाधानखौ फुरा खालामनो हाया जेरै जथा मोननैजोंनो दामबासो गाबो फारसे जथाजों मालाबा दामबाबो गोमा खामखौ आखाइ फारनैसो दामो आखाइ फारसे दामनो हाया बेनिखायनो माने दायनिगिरिखौ सासे मोनबाय सासे मोनाखै बेनिखायनो समाधान जाया दायनिगिरिखौ मोनदों होननानै जोङो साजा होबाय थाबा जाया लोगोफोर जोङो पबित्र बसुमतारीखौ जों नागिरनांगोन ओरैनो खुगाजों पेक बुंबाय थाबा जानाय नङा लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानोखि जोंनि बाहेरायाव खामानि मावफैनाय गासैबो आदै मादैफोर कम्पानियाव जिखुनु खामानि मावनाय ओरैनो गासैबो एक्सन लानांगौ नुयोब्ला थाबैनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आं फन नाम्बारखौ हरगोन थाबैनो हमनानै जों बिसोरखौ साबिजिर खालामना होनांगौ आरो आंनिफ्राय बुंनाया बेनो आरोना लोगोफोर फैसालिखौबो जोङो दाय मोनदों होननानै फैसालिखौ जोङो एक्सन लाबाय थाबा जों रायबाय थाबा बिसोर न'खराव सुख सान्ति जानाय नङा आरो जोङो मेन मोखौ दामब्रा पबित्र बसुमतारीखौबो जोङो नागिरनानै लाबोनानै समाधान खालामनांगौ समाजाव रायजो राजा दं हिसाबै जोंनि इउनियननि स्टुडेन्ट आबसु दं हिसाबै जोंनि आबौ आइजोफोर दं होननानै हिसाबै जोङो गासैखौबो लानानै जोङो बिसोरनि दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ लानोबा लाहोनांगौ लायोबा पबित्रनो होनांगौ लोगोसेयै जों बेखौनो समाधान खालामनो हानायनि मोनसे माबा खालामनांसिगौ आरो जेरावखि थाया मानो मुम्बाइ थां केरेला थां बा दिल्लीयावनो था ना पान्जाबावनो था जोंनि बर'फ्रा गासैबो जे सारनाय बायदि चारिफाले जोंनि बर'फ्रानो खामानि मावना दंजोबो जेरावबो पबित्र बसुमतारीखौ लोगो मोनोब्ला हमनानै दोन बे आंनि कमेन्टआव कमेन्ट हर लोगो आं रिप्लाइ होगोन फन नाम्बारखौ आं बे आंनिफ्राय रिकुवेस्ट जेनेबा मोनसे खोन्था जेनेबा आदैया बेफोरबायदि दायनिगिरिखौ नागिरबाय थाला आंनो लानोसै नाथायोब्ला गावनि खोन्था जागोन आरो जेनेबा समाजनि बायदिबा बिदि जाया बेनिखायनो दायनिगिरिखौ नागिरनांगौ साबिजिर खालामनांगौ 20 करोड़ 20 करोड़ फैसाया मामुलि नामा बे फैसालियाबो ओरैबायदि गोसोआ गोरलै 20 करोड़ फैसाखौ माने मोननानै संसार जानो हासिगोन मोजाङै बिजनेस मावनो हासिगोन मासिगोन होननानै बुंनायखाय थगायनायखाय थांबाय हाबा जानो थांबाय फोद्दा गावासो जाग्लिजोबना हरजाबाय मा जाखो गथ' गारनानै हौवा गारनानै 20 करोड़ फैसाखौ लुबैना थांदोंमोन ना ब्लक सेक्युरिटि मावनाय बिदिनो थांदोंमोन इयो सेस दोखो गावासो मावना हरजाबाय इमान लासिं बाथ्रा ओंखायनो बेबायदि गाज्रि मानसिखौ जोंनि समाजाव दोनोब्ला सासेल' नङा बिराद बार खालामनानै लांबाय थागोन आरो बे पबित्र बसुमतारीया बार खालामलांबाय थागोन आरो बेफोरबायदि मोनजाबाय थानाय मानसिया गाज्रि जाखायो मानसिखौ बुरखायनोबो बिराद गोरलै जायो जों बेफोरबायदि गाज्रि मानसिखौ जोंनि समाजाव माने चान्स होबाय थानाया जोंनि बिराद गाज्रि जागोन आरो नै दिनै इमान गारि गुरा दङ न' पाकानि बिल्डिंनि न'नि सासे आइजोखौनो आवलायबायबा जोंथ' खामानि मावनो थाबायनाय मानसिसो बेसे जोंनि न'खराव गोरिब मानसि दं बेथ' जोंनि इमान गोजौ थाखोनि मानसिखौनो बुरखायनानै इदि माने गाज्रि खामानि मावना गारनो हादोंब्ला आरो गाहाय थाखोनि मानसिखौ बुरखायनो थाखाय बिराद इजि जागोन आरो बिराद गोदै खुगा आरो बेनिया माने गोजौ थाखोनि मानसिखौनो बुरखायनानै मालायनि न'खरनि मानसि हिनजाव बख'ना लाबोना बुरखायनानैनो बरना खालामना गारनो हादोंब्ला बै गाहाय थाखोनि मानसिनि न'खरखौ मानो सेफायनाया जानो इजियैनो सेफायगोन आरो बेनिखायनो आं बुंदों बे मानसिखौ हमना लाबोनानै फैसालिनि गामियावनो मिटिं खालामनांगौ मिटिं खालामनानै जोंनि इउनियन आबसुफोर दं इउनियन साथ्र'फोर आबसु दङ लोगोसे जोंनि आइजोफोर दं लोगोसे गामिनि रायजो राजा गावबुराखौ लानानै साइड बिजिर खालामनानै बिसोरखौ माने थाल्ला थुल्ला खालामनांगौ ना मानांगौ ना आदैया पबित्रनो हरो बेखौ जों मिथिया मिटिङाव मालाय गावसोर रायलायगोन जेनेबा गेजेराव बुंना होबाय मोनसे समाधान जागोन आरो मिलायनायनि गेजेराव बा बेफोराव माने दायगिरिफोर माबा बिदिनो बे रायजोनि खोन्थारना माबा माबि थागोन आरो जेनेबा सालेसाफोर बा गामिनि बारगायै आनलिगेल मावनायफोर माबा थायो आरो जेनेबा सब गामियाव थायो बेखौनो आं बुंनानै लोगोसे जोंनि बर' फिल्मनि मुंदांखा आदै दावखुमै आदैनि फंनैसो बिबुंथि गोनांखौ बिबुंथि गोनां भिडिअखौ आं ससे सोना होनोसै नोंसोर भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोसे जन खारजि फंबाय आं नोंखौ मोनसे खोथाखौ खावलायगोन जिहेथु पबित्र बसुमतारीखौ बर' मानसि होननानै जों मिथिबाय दा बेखायनो जे पबित्र बसुमतारीया बर' भाषा रायलायनो रोंमारा रोंमारा आरो पबित्रआ हिन्जाव लामादोंना लामाराखै बिनि सोमोन्दै जगाजग खालामनानै आपडेट होनो थाखाय फंबाय जन खारजिखौ खावलायहरनाय जाबाय फैसालिया पबित्रनि गुमुरखौ मिथिजोब्बाय बियो जोंनि बर' मानसि ना USA नि मानसि फैसालिया मोनसे बाथ्राखौ बुंदों दाख्लैयो रेकर्डिंआव थैनो मानो होननानै बुंदों बेखायनो आं अननानै बेजों
हाबा जानायनि खोथा होदों होननानै बिराद अनसुलिलै फैसालि नोङो बिराद अनसुलिथार थैनो नागिरबानो हाबा जाहैयो ओजोंदि नोंनि फिसाय असेया थैनो नागिरोबा नों मा जागोन नोंनि फिसाफ्रा दुखुजों लाजिनायजों थैयोबा मा जागोन नोंथांखौ सिन्था खालामाखै सोरबा रं नाम्बार बिसि गोनांखा पबित्र नोंखौ मोनाबा नों आंजों फैयाबा थैगोन होननायखौसो नोङो थैनायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय हाबा जाहैनो खोथा होनानै दा दोनखारलांबाय बेसेबां लासिंसिं गावनि फिसायादि थैगोन असे फिसाया गावनि फिसाय असेयादि नों थगायनानै थाङोबा थैगोन नोंथ' बेखौ मानो सानाखै नोंहाथ' फिसाफोर दङ नोंनि दुखुआव फिसाफ्रा थैयोब्ला नोंथ' बेखौ सानाखै सोरनिबा थैनो नागिरनायखौसो रैखा खालामनो थाखाय गावनि असे अनसुला फिसाय आरो जिउनि फिसाफोरखौ थगायनानै नंखाय खालामनानै थांदों बिराद गिदिर गोरोन्थि लासिंसिं बाथ्रा बिदिबा आंबो थैनोसैलै फैसालि नोंनि थाखायनो फैदो आंनावबो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम लोगोसे शेयार खालामनाबानो जाबाय आरो थाबैनो जोंनि बर'फ्रा हमनो हानाय बायदि पान्जाबाव दं केरेलायाव दं चेन्नाइआव था दुबाइआव था जियावनो था माने जेराव थाखुमानो हाया आरोखि जोंनि बर'फ्रा जे सारनाय बायदि दंखाजोबखायो बेसे गोजानाव खारदों बिलाय इमान गिदिर गिदिर मानसि हमनो लाबबाय बे पबित्रनि जे मानसिखौ सोरबा मोनोब्ला थाबैनो हमनानै आंनो खोन्थाहर कमेन्टआव आं नाम्बारखौ हरगोन आरो दै लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै ना लोगोफोर बुंनो मानसि गोरोन्थि जाब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय निजि बर'नि फिसा होननानै आं लास्ट जोबनायाव बेखौनो बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों